মই প্ৰথমতে সকলোকে আদৰণি আৰু কনকলাল মেমৰিয়েল ট্ৰাষ্টৰ হৈ পেলাই আপোনালোক সকলোলৈকে শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ। जोंथ' आसलते बिबानखौ होआबाबो जायोमोन जोंनो मानोना जों अर्गेनाइजारनिफ्रायनो दंखायो थाखायो। आमी आसलते अर्गेनाइजार हिसाबै आसु गतिके बेलेगकো দিব পাৰিলেহেঁতেন। যিয়ে নহওক মই আজি এই সভাখন উদ্বোধন কৰিবলৈ ওলাইছোঁ। বিশেষ মই নকওঁ বাংদ্राया मुङा कनकलाल स्वर्गियारि आदाखौ दानि उन्दै गथ'फ्रा सिनायनाय आरो मिथिनायबो नंला आरो बेबादिहाय जेब्ला हाबाफारिफोर खालामदों बिनि गेजेरजों मिथिलांगोन नङाब्ला मिथिनायनि खुनु खाबु गैया कारन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैया। ओरैनोब्लाबो मोनसे समाव जेब्ला मबाइल लेपटप बेफोरबादि स्मार्टफनफोर जेब्ला फैयाखैमोन अब्ला बर'फ्रा मोनसेल' मिडिया दंमोन जाय मिडियाखौ बयबो भरसा खालामनानै थायोमोन बेनो जाबाय अल इन्डिया रेडिअ। अल इन्डिया रेडिअआवहाय सानसेयाव 45 मिनिट बर' प्रग्राम एबा बर' हाबाफारि फोसावोमोन आरो बेखौहाय न'खरफ्रोमनिबो बर' फिसाया खोनासंथारोमोन। बेयावहाय बर'नि जायफोर आर्टिस्ट एबा महरगिरिफोर बिसोरखौ ओरैनो सिनाय मोनखायोमोन। मेथाइफोरखौबो लाइनब्रैब्लाबो लाइनथामब्लाबो बयबो खननो हायोमोन फुरायै हायाब्लाबो। थ' बेबादिहाय बै समाव कनकलाल स्वर्गियारिनि मेथाइखौ खोनासङि रावबो गैयामोन। ओरैबायदि मिलौदो गारांजोंहाय मिनिंफुल ओंथि गोनां सोदोबफोरजों मिथिंगानि सावगारिखौ जोङो मेथाइखौ खोनासंबानो मेगन सिगाङाव नुनाय बादि बेबादि लिरिक्सनि मेथाइफोर बिथांमोना खनोमोन। जों बेखौ मख'नांगोन दिनै जे कनकलाल स्वर्गियारिखौ जोङो अल इन्डिया रेडिअनि आर्टिस्ट हिसाबै जोङो भीष्मकलाल स्वर्गियारि होननानैसो मिथियोमोन। আমি অল ইন্ডিয়া ৰেডিঅ'ত তেখেতক ভীষ্মকলাল স্বৰ্গীয়াৰী হিচাপে জানিছিলোঁ। তেখেতে তাত অডিশ্যন দি পেলাই পাছ কৰিছিলে ভীষ্মকলাল স্বৰ্গীয়াৰীৰ নামত। जेब्ला इन्टारभिउ अल इन्डिया रेडिअ' अब्ला भीष्मकलाल स्वर्गियारिनि नामजों इन्टारभिउ होनाय एबा अडिशन होनानै पास जानायखाय अल इन्डिया रेडिअ' बर' सेक्सननिफ्राय जेसेबां मेथाइ फोसावोमोन बिथांनि एबा कनकलाल स्वर्गियारिनि बेखौहाय जोङो भीष्मकलाल स्वर्गियारिनि मेथाइ होननानै मिथियोमोन। नाथाय बिथाङा बाहेराव कनकलाल स्वर्गियारिनि मुङै माखासे लं प्लेयार रेकर्डफोराव गावनि भइसखौ रेकर्ड खालामो गावनि मेथाइफोरखौ रेकर्ड खालामो आरो बेखौ अल इन्डिया रेडिअ'नो जेब्ला एप्लाइ खालामनानैहाय अल इन्डिया रेडिअ' इनक्लुड खालामनांगौ थिसननो नांगौ फोसावनो नांगौ होननानै जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बे समाव बेखौ कनकलाल स्वर्गियारि हिसाबैनो अल इन्डिया रेडिअ'आ एप्रुभ खालामदोंमोन। बेवहाय बिथांनि मुङै अल इन्डिया रेडिअ'निफ्राय मोननै नामाव मेथाइफोर फोसावजायोमोन। मोनसेया जाबाय भीष्मकलाल स्वर्गियारि आरो गुबुन मोनसे मुङा जाबाय कनकलाल स्वर्गियारि जायनि मुङाव जों दिनै बे हाबाफारिखौ खुंदों। कनकलाल स्वर्गियारिया बर'नि गोदान मेथाइयाव मोनसे जांख्रिथाय लाबोदोंमोन। जाय जांख्रिथाया बर' हारिनि गेजेराव गोदान मेथाइनि मोनसे गोदान मोनदांथि मोननो हादोंमोन। बेनि गेजेरजों बर' माहारिया मडार्निज्म एबा बर' मेथाइनि मडार्निज्मनि जिथु फिलिं जिथु मोनदांथि बेखौ मोननो हादोंमोन। जों अबथिरायै बिथांखौ खोमाना लानो गोनां जायो। बैसो बेबादि थैनायनि एबा रुंसारि जानांगौनि बैसो जायाखैमोन। मोनसे जाब्रबथाय मोनसे एक्सिडेन्टनि थाखाय बिथाङा हरखाब जोंखौ नागारनानै गालांबाय। बिथाङा गोबां सिमां दंबावोमोन खामानि मावनो। स्पेसियेलि बिथाङा जुदि उनथिंजाय खननायखौ एसे खमायदोंमोन अब्लाबो बे गोदान मोनसे प्रजेक्ट लानानै आरो रायजोनि गेजेराव नुजाथिनो नागिरदोंमोन। आंखौ थैनायनि 2 मासनि सिगाङाव फन खालामनानै बुंदोंमोन जे नोंजों आं मोनसे प्रजेक्ट खामानि मावगोन। आं प्रिपेयार खालामबाय थादों बानायबाय थादों सानसे जिरायनानै ज'है सावरायगोन बेनिफ्राय खामानि मावगोन नों आंखौ हेल्प खालामनांगोन जायो अनजालि होननानै। खिन्थु इसोरा गुबुन मोनसे सानो मानसिया गुबुन मोनसे सानो। बिथाङा बे प्रजेक्टनि बागै आंजों रायज्लायनायखौ जाफुङाखै। मा प्रजेक्टमोन आं बेखौ मिथिनो हायाखै। मिथिनायमोनब्ला हयथ' जोङो बेखौहाय बिथांनि आगान महरै दोनलांनो जों हयथ' बेखौहाय मावनो हागौमोन।
प्रजेक्टखौबो मिथिस्लाबाखै रायज्लायनायबो जायाखै आरो बिथाङा जोंनिफ्राय हरखाब बेबादि गोजान जालांनो गोनां जाबाय। जेखि जाया बिथांखौ फोथांना लाखिनाया बिथांनि न'खरनि मानसिनिल' बिबान नङा, साफ्रोमबो बर' हारिनिनो मानसिनिनो बिबान। बेवहाय जों बयबो बेखौहाय रुजुनानै बिबानै लानांगोन जाहाथे बिथांनि जा गुन, बिथांनि जा सिमां बेफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो। आं साबायखर बावनांगोन बिथांनि फिसाजो प्रिति स्वर्गियारि, जायहा बिफा थैनायनि उनाव सान हर सान्दुं अखा जेबो मिथियालासिनो खारदावबाय थायो, मावबाय थायो। बिथांनि मेथाइफोर खनथुमनायनिफ्राय लानानै ट्रेन्सलेसन बा राव सोलायनायनिफ्राय लानानैहाय बहा दङमोन, सोर लिरनायमोन बेफोरखौ बुथुमनानै ओरैबायदि खारथिंबाय, ओरैबायदि मावबाय। बिफानि जोनोम सान, बिफानि थैनाय सान सानसेबो दोनालासिनो आरो खुंनायनि बेब'स्था खालामदों। बिथांनि बिफानि मुङाव डान्स ट्रेनिं होयो, मेथाइ ट्रेनिं होयो, प्रग्राम खालामो, बायदिसिना प्रग्राम बिथाङा अर्गेनाइज खालामो। मैं स्पेशली धन्यवाद दिबই লাগিব। যদিও আমি জানো যে কনকলাল স্বৰ্গীয়াৰীৰ যি আগবঢ়োৱা সপোন, তেওঁৰ যি কাম, যি অৱদান, সেইখিনি জীয়াই ৰখাটো কেৱল ঘৰৰ মানুহৰ দায়িত্ব নহয়, আমাৰ সকলোৰে দায়িত্ব। তথাপিতো মই স্পেচিয়েলি ধন্যবাদ দিব লাগিব তেওঁৰ জীয়ৰী প্ৰীতি স্বৰ্গীয়াৰী, যিয়ে দেউতাকৰ মৃত্যুৰ পিছৰ পৰাই দৌৰি ফুৰিছে, সদায় ঘূৰি ফুৰিছে, যি পাৰে তাকেই কৰিছে। দেউতাকৰ নামত কেতিয়াবা গানৰ কৰ্মশালা পাতিছে, কেতিয়াবা ড্ৰামাৰ কৰ্মশালা পাতিছে, কেতিয়াবা বিভিন্ন ধৰণৰ প্ৰগ্ৰাম কৰিছে। তেখেতৰ মৃত্যু দিৱস, তেখেতৰ জন্ম দিৱস এটাও বাদ দিয়া নাই। কি পাৰে, কেনেকৈ পাৰে, যেতিয়াই অন্যায় কৰি মানুহ লগ কৰি তেখেতে কৰি আছে। সেইকাৰণে মই স্পেচিয়েল থেংকছ প্ৰীতিক দিবই লাগিব। আৰু সেই সূত্ৰে কনকলাল স্বৰ্গীয়াৰী মেমৰিয়েল ট্ৰাষ্টটো জন্ম হয়। তেখেতৰ ভাতৃসকল চেষ্টা, প্ৰীতিৰ চেষ্টা, অৰ্থাৎ কনকলাল স্বৰ্গীয়াৰীৰ ঘৰৰ সন্তানসকলৰ প্ৰচেষ্টাত এই কনকলাল স্বৰ্গীয়াৰী মেমৰিয়েল ট্ৰাষ্টটো জন্ম হয়। আৰু সেইমতেই কেৱল তেওঁলোকৰ ঘৰৰ যি দায়িত্ব, সেই দায়িত্বটো অকণমান পাতলাবৰ কাৰণে যদিও আমি প্ৰীতিৰ নিচিনাকৈ আমি সময় দিব নোৱাৰোঁ, আমি লগত থাকোঁ, ওলাওঁ। जोङो प्रीति माने न'नि फिसाजो हिसाबै प्रीतिहा जिखिनि सम होयो जों बेबायदि सम होनो हाया। थेवब्लाबो ट्रास्टआव थानानै जोङो बिथांमोनखौ मदद होयो। फिजिकेलि सानफ्रोमबो हायाब्लाबो मेन्टेलि सावरायनाय, आवगायनाय, माबायदि खालामनांगौ, बोसोन लानाय, बोसोन होनाय, बेफोरखौ जोङो जेब्लाबो गाइड खालामबोबाय थादों। आरो जों आसा खालामो उननि बोसोरफ्राव, उननि समफ्राव बेफोरो आरो बांसिन जालांगोन। जों गोदोनि आर्टिस्टफोरखौ, जोंहा साफा आर्टिस्टफ्रा, जोंनि महरगिरिफ्रा गैया जालांबाय थादों। बे समनिनो थिननायखा, समनि लिंनायखा। थेवब्लाबो जों बेखौसो गोसोखांनांगोन जे जोंहा गोबां गोदान आर्टिस्ट, गोदान महरगिरिफोर जोनोम जादोंब्लाबो जोङो बिसोरखौबो नाजावनायजों लोगोसे गोजामखौबो जोङो मालाबाबो बावनो नाङा। गोजामनि सायाव बिथा खालामनानैनो गोदाननि जोनोम जायो। बेवहाय जोंनि गोजाम जायफोर महरगिरि, बिथांमोनखौ जोङो सिबिनानै, खुलुमनानै, बिथांमोननि जि क्रिएशन, बिथांमोननि जि सोरजिनाय, बे सोरजिनायफोरखौ फोथांनानै लाखिनानै जोंनि बर' हारिनि हारिमुखौ जेब्लायबो गोख्रों खालामनानै लाखिनो जों नाजानांगोन। आरो बे नाजानाया जों साफ्रोमनिबो बिबान जानो नांगोन। जोबनायाव आं आसा खालामबाय जे फैगौ बोसोरफ्राव बेनिख्रुइ बांसिन आरो गाजा गोमजायै जों जाहाथे बे सानखौ फालिनो हायो। कनकलाल स्वर्गीयारिनो थोजासे जों जि मान बावनांगौ, सिबिनाय बावनांगौ, बेखौ जों होनो हागोन होनना आसा खालामो। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि जाखांबोनाय उन्दै गथ'फोर, सेंग्रा सिख्लाफोर बयबो जाहाथे मिन्थियो जे हु वाज कनकलाल स्वर्गीयारि। बे कनकलाल स्वर्गीयारि सोरमोन, बिथांनि बर' हारिमुनि सायाव होनाय बिहोमाया मामोन, बेखौ जाहाथे साफ्रोमबो मिथियो। आरो न'खर कनकलाल स्वर्गीयारि बिथांनि मुङा जाहाथे मुंख'जायो, आं बेखौ आसा खालामबाय। लोगोसे बिथांनि जिउमाया अरायबो जाहाथे आफा इसोरजों लोगोआव थायो, बेखौ आर'ज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय आरो दिनैनि बे मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों।